जों तिनी बुर्जंनगर एलाकाओ कायसा चिनि टिवाइपिसि बायदि जागा दखल खायतनि जा गमन तिन फायनि दिका किसु बरक अर अमन दखल खायनायनि बागै बिसिं बिसिं अर कायसा ग्रुप फायतनि रेखा बरक ताबु अर करे जों तिनरा खबर मानैनो टिवाइपिसि नि जत बरनो तुबिसिं अर फायनि दिका एका काय किसु दिननि बिसिङनो टिवाइपिसि गभर्नमेन्ट नि इनको चुबाचु नाहारै अ जागाओ पुनर्बासननि बागै जों अ जागानो नाहारनाय এবং অর অবৈধভাবে কিছু বরক গোबांमा জায়গানি কেকাই বরং গোপনে রাং নাহারিंको অ জায়গা যতন খাস গভর্নমেন্ট সাव जोंनो खास জায়গা मा কেকাই বরক जोंनो पुनर्बासन बागै জায়গা ব্যবস্থা খাইनाय रिनाय हिनि साव दिल्लीआव आलोचना खायफोरबो अकंनो साजाका सिं गरम गोनां एके मिश्रबे मालायफोरबो टिवाइपिसि नि प्रतिनिधि थाङै मालायफोरबो अ जायगा नाका बिराट खालि जायगा म चिनि तिप्रासा आमचाय एकाय यांगो बुर्जंनगर इंडस्ट्री किनार एकाय अ जागानो जों कुन माबे फानो केबनो जों अमनो याफारि दिया म जों जारा हा दफानि बागै चिनि दफानि बागै जारा सामुं टांनाय एवं साल कलकमा जबा खलायै जारा जेल लोगो साइ तंनाय बरनो न अ हा जों बागै रिनान बागै वानसुगो आबन बागै जों गभर्नमेन्ट बाय कक सालाय तंगो एवं गभर्नमेन्ट बो कक रिजाक तंगो जेखाने खास जागा तंगो आरोनो बरनो पुनर्बासन रिजाकनाय हनै जों मनो चॉइस खलायका एवं जों अर যতদূর সম্ভব जों এলাকাनो जों दखल खायै जों अमनो पुनर्बासन लाहारनाय दिनै आं फायनाय फैका आरो जत चिनि टिवाइपिसि नि बर रखंगो बरबो अमनो अ जागानो दखल खायै अमनो ताबुक जे संरक्षण खाय तनमानि मरंनो जे बर नारगि तंमो मुरगि तंमानि मरगर तिन तंनाय जत बरक बरबो अ जागा माननानै अधिकार तंगो काय बरनो बसनाय बरक जत टिवाइपिसि नि मेम्बार आं खाखलायो जों आगे अरचिनि बेनार बो जों थेपाय तने रेखा आबनि परे अर जे दखल खायना र खारबैखा एकाय ताबो बिसिं बिसिं अर गोबांमा अर हाउलदार पारानि किसु बरक अमनो बिसिं बिसिं काय फालु हनै खनावो एकाका अबरंनो जारा पाइनाय बरनो सावो न रांकि फिलनादि अमनो नरंको मांगला मख सरकारी खास जागा अमचिनि दखल अर साइनबोर्ड बक्तंगो अ साइनबोर्ड डबर कयेकदिन आगे बर अमनो ठका हिनि खनावो एबन तिनि फाइना फय खबर मानै कमते हेकाने खयतोला सिकर आमचय बचिनि गोबांमा कला बागान एलाकाव चिनि टिवाइपिसि जारा रिटानि संनो जों पुनर्बासन नान बागै जागाना जाटंता बेका आं खाखलायो जों दातिनो चिनि गभर्नमेन्ट अफ इंडिया बाय तै गभर्नमेन्ट अफ त्रिपुरा बाय जों कक सालायमाने बिसिंतै अ जागाव जों पुनर्बासननि दाबि खालायो एबं अ जागानो जों बागलायनाय दा हामबाय।